आसलथे बेखौ बे गरायखौ मानो दाब्रायनाय जायो जोंनि बाथौनि खान्थियाव बे मान सिबिनाय फुजिनाय जोबनायनि उनाव जोङो नावआव गाज्रि मैला खलाय दैफोर बेमार आजार गासैखौबो जोंनि गाज्रिखौ जोङो दैयाव फोजावहैनाय जायो नावजों फोजावहैनाय जायो गाज्रि गोफोन मोजां सुखु गोजोनाव फैनो जोङो गसाइ सेराव बोर बियो आरो बे नावनि माबा जोबोर मोजां जोंनि बे बाथौनि सान्थौ बे सान्थौनि बागै नोंथाङा फोरमायना होबाय दि जोंनि बे बाथौ फुजा बा बाथौ सिबिनायनि उनावहाय जोबथि माइनाव थिसननाय बे सानखालि बा जोबथि सानखालि जोंनि नैबे हाबाफारिफोरखौ जोङो खुंनाय जायो नाव जावनाय गराय दाब्रायनाय आरो मिथिनो मोननाय बायदिबा बे गरायनि नामखौ मा बुंदों गरायनि नामखौ होननानै बुङो आइराखि गराय आरो आइराखि गराय गाखोनानै बिथां गराय सामलायग्राया बे मुलुगखौ बोरै सामलायनांगौ बेखौ बिदिन्थि बा फाव दिन्थिगासिनो दङ गराय दाब्रायनायनि ओंथियानो जादों जोंनि गोसोआ फाग्ला गोसोखौ बे गरायखौ जेरैहाय लागाम लगायनानै हमथानाय जायो नंगौ बेबायदिनो बेखौ कन्ट्रल खालामनाय जादों बेनो फाग्ला गराय थारमाने जोंनि गोसोआ फाग्ला जोबोद गोजोननाय मोनबाय हमथानोब्ला जोङो गोसोखौ गरायखौ जेरै लागाम होयो जों गमामा धोरोमनि लामाजों जों बाथौ सिबिनानैल' आरो बे गरायानो जाबाय जोङो जेब्लानाखि गोसोनि मैला जोंनि गाज्रि आखल आखु बेखौ जोङो नागारनांगौ होखारनांगौ होस्रांनांगौ बेखौनो गराय दाब्रायनायनि जोहै जोङो जोंनि गाज्रि गोसो बेखौ जोङो माने बोखारनो थाखाय सुस्रांनो थाखाय बे गरायनि जोहै नैबे बाथौ खुंनाय जे दिनैनि फोरबो बे फोरबोआ मा मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम सफैखो बेसेबां जोंनि बेवहाय आफा बोराइ बाथौखौ सिबिनाय फुजिनाय गोथार बाथौ फुजाखौ खुंबोनाया जागायजेननायानो जाबाय जोंनिया 1975 आरो नैबे मायथाइयाव नोंथांमोना बेसेबां फोरबो खुंनो थांगासिनो दङ बेसेबांथि जोङो देग्लाय जोङो खुंगा 40 होमबा फैगौ जों मिथिनाय बायदिब्ला फैगौ बोसोरालागै नोंथांमोना 50 years that means golden jubilee year थांगासिनो दङ बेनिखायनो निस्सय बे बाथौ जे खुंनाय जे हाबाफारि बेखौ फैगोन बोसोराव गल्डेन जुबिलियाव जोबोर गाजा गोमजा खुंगोनखौ जों मिजिंथिबाय खुलुमबाय बयनिबो हेफाजाब मदद हास्थायनानै आफा बोराइ बाथौनि सेराव बोर बिनानै जोङो फैगौ बोसोराव गल्डेन जुबिलि इयार जागोन जिहेतु बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोनखौ गाजा गोमजायै बेबायदिनो बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय
ओंखायनो ओइ मामा मामा थांसिगोन नामा थांसै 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 इलाय नोंसो फैदो इयो गुवाला माजों फैदो नोंसोरलाय आथिंजों ayo, das video. Nunggu, dia tuh nih yo. एसेबां मन्दिर मोजांखौ नागारनानै बबे जायगायाव थांनो नागिरदों जोङो दा थांनो ओंखारदों दावखा राजानि गाथोनाव जोंनि आदिनारि हाबाफारि लानानै जा फुजा फोरबो खुंबाय बिदिनो जा सुवा सुथि बेमार आजार बायदिसिनाखौ जोङो दावखा राजानि गाथोनाव फासायहैनो थाखाय थांनो ओंखारदों दा नोंथांमोना जोंनो लामाखौ हगारनायनि थाखाय होथेनानै दोननाय जादों नोंथांमोना बाथ्राखौ मिथिनायनि खार'नाव जोङो दा हगारनो सानबाय नोंथांमोना माबा मोनसे मुवा बेसादजों जोंखौ बे लामाखौ रायजो थाखाय एसे जों बेजों नोंथांमोना बहाय लुबैदों आरो जागोन जों नोंथांमोननो गय फाथैजों मान खालामनानै रां गरसे होनानै नोंथांमोना खालामदों बे लामाखौ हगारना होनांगौ जाहाथे नोंथांमोना जेबो अखान्थि मोना जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय दा बुजिबाय दा नोंथांमोना जाहाथे दै सान्थि लादोंब्ला जोंखौबो एसे सारनानै गालांदो एसे लामाखौ जिहेथु बिथांमोना सारना होदो बुजिबाय जों लामाखौ जोंबो गोजोनबाय Con kunde mana? Mai dah langsung dah. Ini dia yang coba. Takut tidak? Oh, ini. Tapi tu. Bisa. Oh.